खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आङो ओरैबायदि आरोबाव मोनसे थाजा खबर लानानै फैदों जाय भिडिअखौहाय नोंथांमोना नायोब्ला आसरित मोनगोन। बिनिनो सिगां आङो नैबे उनावहाय जि भिडिअ नुदों बे भिडिअनि बाथ्राफोरनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनानै होनो सानदों। माखासे व्यक्तिफोरनि नामखौ लानानै जायफ्रा बिपिएफ पार्टीजोंहाय थाफानानै बर' हारिनि गेजेरावहाय नंखाय मिसलिड खालामगासिनो दङ, बैसोर बायदि सुबुंखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनानै होनो सानदों। स' रायजोफोर गिबियावनो जोङो प्रहलाद ब्रह्मनि सावगारिखौ नुदों। दा प्रहलाद ब्रह्मआ प्रहलाद ब्रह्मआ जाहैबाय बिपिएफ पार्टीनि सासे थाफाख्लेब लेडार, बिपिएफनि थाम्फै होफाबायग्रा सासे लेडार रायजोफोर। बिथाङा बर' हारिनि गेजेरावहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय नंखाय बाथ्रा बुंनानै नंगौखौबो नङै नङैखौबो नंगौ बाथ्रा बुंनानैहाय मिसलिड खालामनानैहाय बर'फोरखौहाय गुलाय गुजाय खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर। ओरै फारसेथिं आरोबाव जोङो नुनो मोनदों बेयावहाय जोङो कास्टम बसुमतारीनि सावगारिखौ नुदों। दा कास्टम बसुमतारीया सासे बिपिएफ पार्टीजों थाफानानैहाय नंखाय बाथ्रा बुंग्रा सासे थाफाख्लेब लेडार। बिथाङाबो बिपिएफनिनो मासे थाम्फै होफाबायग्रा। दा बिपिएफआवहाय हाबनानै बिथाङा गोबांथार बाथ्रा नंखाय फोसावनानै होनोहाय गोहो बोलो मोननायखौहाय जोङो नुनो मोनदों। बिथाङा सिगांहाय आबसुनिनोमोन आरो उनावहाय एजिपि, बिनिफ्राय बिपिएफआव। बिथाङा सासे लुबैसुला लेडार, गावनिखौल' हास्थायग्रा, गावनि मोननांगौखौ जाफुङाब्लानो बियो बेनिफ्राय बैयाव बारस्लायग्रा मासे नाथुर। आरो जोङो नुनो मोनबाय रायजोफोर बिक्रम दैमारिनि सावगारि। दा बिक्रम दैमारिया जाहैबाय बिटिसिनि सासे थिखादारमोन होननानैहाय जोङो मिथिगौ। दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा 17 बोसोर बिटिसिनि थिखादार जानानै जुदि मावबोदोंमोनब्ला बिथाङा बिटिसिनि थिखादार हिसाबै गावनि नामखौ लाखिनो थाखाय बर' रायजो राजानि थाखाय बिथाङा मा मावामोन? दिनैसिमबो आङो बिथांनि थिखादार हिसाबै मावबोनाय मोजां खामानि मोनसेबो फोरमान नुनो मोनाखै। जुदि नोंथांमोना माबाफोर बिक्रम दैमारिनि मोजां हाबा मावबोनायनि नोंथांमोना मिथियोब्ला ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय दिन्थिनानै होनो हागोन आरो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहरनो हागोन बिक्रम दैमारिया इदि मावदों, बेबायदि बर' हारिनि थाखाय मोजां मावदों होननानैहाय नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। अब्लासो आङो फोथायगोन रायजोफोर। दिनै आङो 17 बोसोर नङा, बिनि सिगांनिफ्रायनो आङो रायजो सालायनाय बिपिएफनि एकर्ड जाजेननायनिफ्राय लानानै आरो बिनि सिगांनिफ्रायनो बर' रायजो राजानि थासारिखौ नुबोनाय हिसाबै आरो बिपिएफआ एकर्ड जानायनि उनावहाय सालायबोनानै माबायदि सालायदों बेखौ नुबोनाय हिसाबै बिक्रम दैमारि, प्रहलाद ब्रह्म आरो कास्टम बसुमतारीनि थिंकिंखौ लानानै आङो गोसोनि मोनदांथिजों नोंथांमोननोहाय फोरमायनानै होनाय जाबाय। बिथांमोना जानो हागौ बै 17 बोसोरावहाय आलो गोजोनै गावसिनि उदैखौहाय खांबोनो हानायखाय बिसोरहा जेबो टेनसन गैयामोन। बिसोरहा बर' हारिनि सोमोन्दै जेबो सिन्था गैयामोन। नाथाय दिनै गाबोन बिथांमोननि उदैया खालि जानायखाय बर' हारिखौहाय थगायफानानै मिसलिड खालामनानैहाय बाथ्रा बुंनो बिथांमोना सोलोंदों। रायजोफोर नैबे उनाव थानाय जे भिडिअ, बे भिडिअआवहाय मा फोरमायदोंमोन बेखौहाय नोंथांमोना जोबजासे खोनासंलांब्लानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। आरो बिथां माबा कास्टम आरो बिनिफ्राय बिक्रम दैमारि बिथांमोना फैदों, गोबां बाथ्रा बुंफैदों। दिनैहाय बिथांमोना दिनै रायजोफोरनि गेजेराव फैनानै राजनितिकनि खैसाराव, राजनितिकनि प्रबनाव जोंनि ओनसोलाव माबा मोनसे दिनैहाय मानसिफोरखौहाय लाबोनो हागोन नामा, गावसिनाव बोनो हागोन नामा बिथांमोना थांखि लादों जानो हागौ। खिन्थु जोङो मालाबाबो नेभार, जों मालाबाबो इउपिपिएलनिफ्राय बा जोङो सरकारनिफ्राय गोजानाव जों थाङा। जोङो इउपिपिएल गभर्नमेन्टजोंनो जोङो दङ। बिथांमोना
हाजारखि बाथ्रा बुंफैया मानो हाजारखि गोदै गोदै राव बुंफैया मानो जों बे बाथ्रा आरो रावाव जों मालाबाबो गोजावनाय नङा बिनि थाखायनो जों बुंदों जोंनि बेयाव सुख शान्ति रायजो जानायाव बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बे ओनसोलावहाय दावराव दावसि खालामनाय जोंनि गेजेराव माबा मोनसे जेंना खालामनाय जों बेखौ माब्लाबाबो मोजां मोनाखै बिथांमोना बेफोरबायदि बुंनाय आरो नैबे लकेलनि माखासे बिपिएफ दोलोनि माखासे मानसिफ्रा बुंनाया माने जोंनि गेजेरावहाय मोजां जायाखै बिनि थाखायनो बे बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थायो बेखौ आङो दिनैहाय ओनसोलनि जानानै आरो इउपिपिएलनि जानानै आङो गोख्रोङै बिथांमोनखौ बुंदों जाहाथे बिथांमोना मोननानैबो मोनै बाथ्रा बुंनायाव आङो जोबोद माबानि उसुबिदा मोनदों आरो ओनसोलनि जानानै लाजिनाय मोनदों बिनि थाखायनो जाहाथे बिथांमोना बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आं दिनैनि जेखिनि प्रेस मिट लानाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थांनाय 27 तारिख खालि जोंनि लावख्रिगुरि एलपि स्कुलनि दरखं मोखाङावहाय बिपिएफ दोलोनि मेल खुंफैदोंमोन दा बिपिएफ दोलोनि राष्ट्रीय दोलोनि मानसिफोरा मेल खुंफैनायावहाय जोंनि नरगंया बिसिडिसिखौ गाज्रि रावै बदनाम होलांदों दा बेफोर बदनामनि थाखाय जोङो दिनै खौरां मेल लेंनानै बे खौरां मेलाव जोङो दिनै गासैबो बे बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो रिप्लाइ खालामनो नागिरदों फिननाय होफिननो रायजो राजानि सायावहाय दा बेफोरखौ जोङो दिनै रोखायै जों बुंलांगोन आरो जों फोरमायलांगोन दा बे 27 तारिखनि बिथांमोननि बिपिएफ दोलोनि मेल खुंफैनायावहाय बे नरगंया बिसिडिसिखौ बिथांमोनहा रां जाख्ल'दों आरो रायजो राजाफोरनो जेबो राननानै होआखै बा बिपिएफ दोलोनो जेबो होआखै बेफोरबायदि होननानै जोंखौ फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंखौ फोसावदों दा बेफोरनि थाखाय जों दुखु मोनदों जों दिनै नरगंया बिसिडिसि हिसाबै जोङो थाखा फैसा जानानै जोङो सोरनिबा न'खौ फट' खेबनो नागिराखै बा थाखा फैसा बिनानैसो जों फट' खेबदों बेबायदि बुंदों नाथाय बिदि नङा जोङो खुनु न' मोनग्रा सरकारि न' मोनग्रा बेनिफिसियारिनिफ्राय जोङो रां दाबियाखै रां बियाखै जोङो दिनै सरकारनि बिथोन बायदियै जों बे सरकारि मोननाय न'फोरखौ जोङो जाफुंनांगौ होननानै जोङो प्रेसार होगासिनो दं नारसिनगासिनो दं नाथाय जाय बिथांमोना जे बे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंखौ रां जाख्ल'दों होननानै बुंदों बा 3000 थाखा होब्लासो फट' खेबगोन होनना बुंदों बे नंखाय बे नङा जोङो बिथांमोननिफ्राय रां बिदोंब्ला आरो बिपिएफ दोलोनि मानसिफोरनो जोङो न'खौ होआखैब्ला दिनै नैबे बिपिएफ दोलोनि सासे मानसिया मानो न' मोनखो बिथांनि न'आ दिनै बोरै कमप्लिट जाखो बिथाङा नायनो हागोन बिथाङानो जाहैबाय श्रीमती निरुबाला ब्रह्म लेट नारेन्द्र ब्रह्म बिथांनि नामा आरो बिनि आइडि नाम्बारा AS146097303 नरगंया बिसिडिसि थाइसुगुरि गामिनि बिथाङा जेबो मोनाखै होनना बुंदों फोरमाना बेनो बिथाङा जेबो मोनाखैब्ला नैबे सरकार न'खौ जों मानो होखो आरो जों दिनै बे ओनसोलाव जोङो नरगंया बिसिडि हिसाबै सोरबा बिपिएफ सोरबा बायदिसिना राजखान्थि होननानै जों रावखौबो नेवसियाखै जों समानैनो जों बयनोबो रानना होदों आरो जों न'खौ जाफुंसारनांगौ होननानै जोङो नारसिनगासिनो दं आरो बुंगासिनो दङ दा बेनिखायनो जोंखौ दि रां जाख्ल'नानै बुंदों जों बे नङा जों रावनिफ्रायबो थाखा फैसा बियाखै जोंनि न'खौनो जाफुंनांगौ आरो जों बे ओनसोलाव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ थाया मानो जोङो गोरोबलायनानै जोङो रायजो जालांनो ओनसोलखौ डेभेलप खालामनोसो जों नाजागासिनो दङ प्रमद सारनि दैदेननायाव जोङो गुबुन राजखान्थि दोलोनिब्लाबो जों बिथांमोनखौ जों बरायदों जे जोंनि जे सरकारि फैनाय जों बेखौ समान अंशै जों रानना लादों आरो जों बयनोबो होदों बेनिखायनो दिनै गोजान गोजाननिफ्राय बिथांमोना फैनानै जोंखौ जोंनि बे अनलायनाय खौसेयै थानाय ओनसोलफोरखौ जे गाज्रि मोनसे दावराव दावसि सृष्टि खालामना गालांदों जों बेनि सायाव दुखु मोनदों आरो इयुननि थाखाय जों जायखि दोलोआ फैया मानो जाहाथे जों बे नरगंया बिसिडिसिखौ बदनाम होलाङा आरो जोंनि इउपिपिएल दोलोखौ जाहाथे बदनाम होलाङा जों बेखौ खावलायदों जुदि जोंनि सायाव माबा मोनसे बिदि फैनानै जुदि रायजो राजानि गेजेराव जोंनि अनलायनायखौ जुदि दावराव दावसि खालामना होलांबा जों बेनि सायावबो जों नोजोर होनो गोनां जाना फैगोन दा जों दुखु मोनदों दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो रोखायै फोसावनो सानदों जे जोंनि बे दिनैनिफ्राय जोंनि नरगंया बिसिडिसिनि सिङाव जायखि दोलोआ फैया मानो फैनानै बिथांमोना जाहाथे जोंनि अनलायनाय जोंनि बे मावनाय जुदि माबा मोनसे खामानिया थालांदोंब्ला जोंखौ दाय होनो हागोन बेनि थाखाय जों रुजुना लागोन आरो बेफोरखौ दिनै नङा हसिया मालायनि खोथा लानानै जोंखौ दावराव दावसि खालामनायखौ जोङो दुखु मोननानै जों दिनै बिनि फिननायखौ जों होफिनदों बे 27 तारिखनि बिपिएफ दोलोनि जि मेल खुंफैदों बे मेलावहाय बिथांमोना जोङो
जोंनि खौरां बा जोङो मिडियायाव जों नुनाय मथेब्ला बिथांमोना बुंदों 1000निबो बांसिन होननानै बुंदों नाथाय नङा बिसोरनि मेलावहाय 100जोननिबो बारा जायाखै खमसिन 100जोननि खमसिन जादों दा बिथांमोना जेखि बुङा माने बिदि बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो नंखायजोब आरो जोबथारनायाव जोंनि बे मिडियानि गेजेरजों बड'लेण्ड खौरां बिलनि गेजेरजों जोङो फोसावनो सानबावदों थाइजौगिरि हिसाबै जाय बिथाङा दि जोंखौ जेबो मोनाखै होननानै बुंदों बे बिथाङा हयथ' मोनथिया जानो हागौ आरो भुल बुंदों जानो हागौ थाइजौगिरि गामि हिसाबै गासै न'आ मोननांगौआ 86टा न' मोननांगौ दङ दा बेफोरनि गेजेरावहाय थाइजौगिरि गामियाव 86निफ्राय जोङो 49 न'खौ दिनैसिम जों लुगासिनो दङ आरो माखासेया हाबाय आरो बिथांमोना अबेखौ लानानै न' मोनाखै बा जेबो मोनाखै होननानै बुंखो दिनै जोङो नरगङिया हिसाबै अरुनदयखौ थाइजौगिरि गामियाव जों 24टासो दिनैसिम जों होनो हाबाय आरो जोङो दिनै रावखौबो बिपिएफ बा रावखौबो जोङो राजनितिक दोलोखौ जोङो बा गुबुन हान्जाखौ जोङो नेवसियाबालानो जोङो दिनै समारैनो जों रानना होनो थाखाय जों आखायाव लादों आरो जों दिनै नरगङिया हिसाबै जे बिपिएफ दोलोनि जे सानै बेनिफिसियारि दंमोन अरुनदय बिथांमोना मोनजागासिनो दं बिथांमोना जाहैबाय गोसोम बसुमतारी उइद' आरो मन्जु बाला ब्रह्म बिथांमोनहा बिपिएफनि दोलोनिब्लाबो जों बिथांमोननोबो होदों आरो अबेखौ लानानै बिथांमोना जेबो मोनाखै होननानै बुंनो हाखो जोङो मोनफ्रोमबो बिथांखिफोरखौ जोङो समानैनो राननानै होदों आरो जायनाखि मोननांगौ माखासेफोर थालांदों जों बिथांमोनखौ जों लासै लासैनो जों होलांजोबनो नाजागासिनो दङ बेनिफ्राय बबेखौ लानानै बिथांमोनहा जेबो मोनाखै जोंनो जेबो होआखै बे बाथ्राखौ बुंनो हाखो दा बेफोरखौ जोङो लानानै जों बिथांमोनाव मिथिनोसो लुबैदों बा जों सोंनोसो लुबैदों माबा मोनसे मोनाखै होननानै बुंदोंब्ला बिथांमोनहा जोंजों रायज्लायफै आरो जों बिथांमोननो लासै लासैनो फैबाय थानाय समाव जों होलांनो जों नाजागासिनो दङ दा बेखिनियाव आङो दिनैनि बे खौरां बिलनि गेजेरजों बेखौ बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि